Ranjan Deimari, long live! Long live, long live, Ranjan Deimari, long live! long live, long live, Ranjan Deimari, long live! long live, long live. बे दिनै जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि मोनसे हाबाफारि लादोंमोन जे केन्डेल लाइटिं एन्ड प्रेयार फर पिस माने शान्तिनि थाखाय मानोना जोंनि एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारनि गाबोन सुप्रिम कर्टआव हियारिं दङ जाहाथे बे हियारिंआव मोजां रिजाल्ट मोनो बेनि थाखाय जों इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो बेनिखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों थांनाय फेब्रुवारि मासनि 13 तारिखआव मोनसे हियारिं दङमोन नाथाय बैखालि सिबिआइ आ मास मोनसे थाखाय सम बेयार खालामनानै बिनानै लादोंमोन दा बे सिबिआइ आ जिथु टाइम लादोंमोन सम लादोंमोन बे दिनै जोबबाय गाबोन आरो सुप्रिम कर्टआव हियारिं दङ जों जिहेतु रन्जन दैमारि सारनि जाजमेन्ट लवार कर्टआ जि जाजमेन्टखौ होदोंमोन बे जाजमेन्टखौ जों हाइ कर्टआव चेलेन्ज खालामदोंमोन हाइ कर्टआव चेलेन्ज खालामनानै हाइ कर्टआबो बे लवार कर्टनि जिथु जाजमेन्ट बेखौनो बाहाल लाखिदों बेनिखायनो जों सुप्रिम कर्टआव चेलेन्ज खालामदों नोंथांमोना मा आसा खालामदों नैबे हियारिंनि गेजेरजों केसआथ' जोबनाय नङा खिन्थु जों बेलखौ जाहाथे मोनो बेल पिटिसन खालामदों बेलखौ जाहाथे ग्रान्ट जायो बेखौ जों आसा खालामदों जाहाथे सुप्रिम कर्टनि जितु बेल जों बेलनि गेजेरजों जाहाथे रन्जन दैमारि सारा उदां अख्रां सिङाव फैनो हायो आरो रायजो राजानि खाथियाव फैनानै आरो समाजनि गेजेराव खामानिखौ मावनो हायो बेखौ जों मिजिंथिदों आरो दिनै जों सनितपुर जिल्ला हिसाबै जि दैमारि सारनि जि गाबोन जि हियारिं दङ बेयो जाहाथे मोजाङै मोजां रिजाल्ट मोनो बिनि थाखाय जोङो दिनै बे प्रग्रामखौ लानाय जादों नोंथांमोना मा हाबाफारि लादों दिनै जोङो पिस प्रेयार फर पिस केन्डेल लाइट बे प्रग्रामखौ लानाय जादों दिनैनि बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा मिरुनि लेङाइ आफादगिरि लोगोसे मिरुनि रांगिरि आरो अर्गानाइजिं सेक्रेटारि बे लेङाइ अर्गानाइजिं सेक्रेटारि बिसोर गासैबो दंफायोमोन जोंजों दिनैनि बे नोंथांमोननि हाबाफारियाव जिल्लानि इउनाइटेड फराम अफ एक्स दिनैनि बे प्रग्रामाव जोंनि एनडिबि गासै लोगोफोरा गासैबो जयै नुजाथिफैनायखौ आं नुनो मोनदों आरो लोगोसे गासैबो जयै खामानि मावनायखौ आं गोजोननाय मोनदों जिल्ला हिसाबै नोंथांमोना गाबोननि सानाव मा जों सनितपुर जिल्ला हिसाबै गाबोनो दैमारि सारा जाहाथे बिनि रिजाल्टआ मोजां ओंखारो आरो उदां अख्राङाव फैनानै गासै रायजो राजाजों लोगोसे खामानि मावनो हायो जों बेखौ आसा खालामो मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज एज एप्रोप्रिएट कारिकुलाम सेन्सरि एक्सपिरियेन्स बेनि अनगायैबो होलिस्टिक डेभेलपमेन्ट सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट डेइलि वीकलि एक्टिभिटी रेकर्ड नेचार कर्नार लाइव सीसीटीवी सिक्योरिटी इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट एयार कंडिशनिं फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन